people bro. Dia. नै जोङो अजय दाखौ लोगो मोनदों हाय बरिया मनिफ्राय फैदो जोङो मनिफ्राय फैदो मनिफ्राय थ' गासैबो इनो मा नाम चेनेल नामा बिपुल बर' ब्लग बिपुल बर' ब्लगखौ मा कामाख्यानि आसिबो लाना बरिया सापर्ट खालामना होगौ ना बरिया कन्टेन्टखौ मोजां मोनोबा सापर्ट खालाम बरिया एकदम गब्र थांगासिनो दे बरिया चल मा कामाख्या जै दा सान्दुङा एसे खमायबाय सान्दुं गैला अब्लाबो गरम आरोना नाय नैबेखिनियाव बिहा भिर जाना दङ मानसिफोरा नाय सोर गेमस्रि नामा oh सारा अजय दा गस्ला गोजा गाननाया अजय दा जोंनि सिगां थांबाय थादोंहाय नुनाया मोजां मानसिया बरिया माथो होदो जोंखौ ओइ नै गोजा गाननाया बानायलांबाय थादो अजय दा बिथाङाबो भिडिअ बानायगासिनो आदा बरिया dia भिडिअ खालामगासिनो दे जमा थांसै बारा गोबाव गैला kamera mana sih aro खैबारसो फैखो आदाया खेबसे फार्स्ट टाइम बार देग्लाय नों मन्दिराव फैदो आरो देग्लाय फार्स्ट मेलायाव फार्स्ट आरोना मेलायाव फार्स्ट सिगां फैफेराखैमोन आं मेलायाव बिबारनो खननै फैबाय खनसे मेसेज खालामना फैदोंमोन खनसे आरो लोगोफोर आदानि गामिया मामोनलै आंना तामुलपुर ना नावकाटाबो नुबाय थायो नोंथां नावकाटा बाजाराव खनसे नुदों आङो माथो होनाय बादिया थांबाय थायोना न'आव थिगानो दामान गरमलै बेहा गरम सान्दुं गैया सान्दुं गैयाथ' बार गैया बेहा हमदो आथिङा एकेबारे सान्दुं Begitu, anda mana kabi? Đây là nero. Đây một chiếc là nero. Itu, Jai Mata Di. बहुत धन्यवाद भैया आप लोग को Đây một chiếc là bayang một kháng số của anh cất lưng à. itu karena best lagi mana. Kalau di rastai 100 meter 200 meter tuh enak. Saya kan Kalau ini apa blog banaigasiनो आंबो बानायगासिनो बिदिनो दै सै पुरा जुस सा ता सब प्रसाद रानगासिनो लामा बेनिखायनो Apa gede? Kita master gede. Nah, दिनैसो सुरुवात दा दिनै नै मानसि आरो गाबोनबा मा जानांगौ बा भाइसाब लामाया गोजौनिसिन गोजौ जालांबाय थादोंलै जों टार्निंआव दं दा बर्थमान जों टार्निं बे साइडथिं थांनांगोन जोङो 5 मिनिटसो जिरायदो र' नैबेखिना लामाखौ बिराद मोजां नांदोंलै टार्निं नाय बै साइडनिफ्राय गाखोना फैनानै जों बिथिं थांनांगोन नैबे लामाथिं थांनाया बे साइडथिं खालामना होदो ओमफ्राय फैनाया बे साइडथिं गेजेरावनो औवानि बेरा दङ नाय लामाखौ मोननै खालामना होदो हिसाब जोङो बोसोरैबो फैखायो बोसोरथाम जाबाय आरो इयुनावबो फैबाय थागोन हाजासे स' नायलांबाय थादो भिडिअखौ नैबेनिफ्राय बरिया मोनसे भिउ फैदो र' नोंथांमोननो देखायनि हिसाब नाय Wah, betul grup foto dikangasin deh, asbara. Ambubasi Melayaw गोबां गोजान-गोजाननिफ्राय मानसि फैदा जोंनि हारिनिबो मानसि नुनो मोनो दख'ना गाननाय लोगोसे वेस्ट बेंगल बिहार बायदि गोजान-गोजाननिफ्राय मानसि फैयो स्पेसियेलि अम्बुबासि मेलायाव नैबे हाजोनि मुङानो जाहैबाय नीलाचल हाजोआव दङ मा कामाख्या टेम्पोला पाखाया एसे लामाया एसे गुदुं जाहांबायनो सान्दुं दुंदोंना थाबायनो हाया नाय जोङो 200 मिटारसो फैबाय जोङो 200 मिटारसो गोजौआव गाखोगासिनो जोंहा भाइ दङ गामिनिनो जों सानैजों फैदो आरो सानै दंमोन बिसोरो माने गणेशगुरि साइडथिं थांबाय स' जोङो दा गाखोलांगासिनो
जोंना टाइमिंगा मिलायाखै जों गाबोनसो फैनांगौमोन दिनै मानसि एसे खम मेङो एसे ट्रेकिं खालामबाथाय प्राइभेट गारिफोर दिनै माने एलाउ गैया सब गभर्नमेन्ट गारि गोजासो लामाया एसे गेजेर गेजेर खालि जाना दङ मानसि बारा गैया नालाय दिनैनिफ्राय सुरु दा बेलासिनि मथा मथि 3टा बाजायाव मा कामाख्यानि गेटआ बन्द जागोन दरजाया दिनैनिफ्राय सानथाम बन्द थागोन जोङो मथा मथि 1 किल'मिटारसो फैबाय दां ना जोङो मथा मथि 1 किल'मिटारसो गोजौ गाखोबाय आरो 2 किल'मिटार दंबावो स' थांबाय थादो लासै लासै जिराय जै बिराद गरमलै बा उफाय गैया आरो दा गरमबाबो जोङो गाखोगासिनो गोजौनिख्रुइ गोजौ मोनलांगासिनो जोङो दा लामाखौ नाय टार्निं मोनसे मोनदो नैबेनिफ्राय एसे गोजौ जालांबाय जोङो मा कामाख्यानि टेम्पलाव ट्रेकिं खालामबाय थानाय टाइमावनो ट्राक ड्राइभार अजय दाखौ लोगो मोनबाय लोगो मोननानै जोबोर मोजां नांदो स' बिसोरो सिगांथिं थांग्रोबाय जोङो एसे लासै फैगासिनो बिथांमोनाबो ब्लग बानायगासिनो जोंबो दा लासैनो बरियानो भिडिअ बानायगासिनो स' जोबजासिम नायदो भिडिअखौ नोंथांमोना अयथासार सान्दुंलै गुवाहाटियाव जों मोनसे बिजनेस खालामदो माबा फाननायलै जों खर'जों खादो बेखौ फाननायलै हलसेल दामाव बायना लामसै बेफार खालामना थांसैलै दे सुग्रा बिराद हाजार साधु बाबा नुनो मोनगोन नोंथांमोना कामाख्या टेम्पलाव अम्बुबासि मेला खालि थांनायफोरा थांगासिनो फैनायफोरा फैगासिनो नाय बेवहाय फ्रियावनो माबा रानदों सरबत बेयावनो होंगो दोंगो मानसिफोरा हायसाब जोङो दा कामाख्या टेम्पलाव थांगासिनो थाबायनानै 3.2 किल'मिटार थाबायनांगोन जोङो ओमफ्राय दिनैनिफ्रायथ' अम्बुबासि मेला सोलिगासिनो ना कामाख्याव स' जोङो गेटनिफ्राय एसे फैबाय नाय दा बारा भिर गैया टाइमा बारा जाखायाखै ना फैबाय थानाय मानसिफोरा बिराद फुङावनो गाखोदोंमोन नामालै दानो ओंखारबाय दा 10टाल'सो जादों टाइमा गाबोनफोरसो बारा मानसि जागोन सार आरो बेसे गोबाव दंबावो मथा मथि 1 घन्टासो लाबावगोन गोजौसिम जोङो सरबत लोंगासिनो गेजेरावनो जानाय लोंनायनि गासैबो बेबस्थाखौनो खालामना होनाय जादों लामा फ्रियावनो जोङो एसे हाजो गाखो जिरायगासिनो जिराय थांगासिनो जोङो बेखिथ' भिर जाना दङ मानसि नाय जेराव जानाय लोंनायनि बेबस्था खालामना होदो बेयाव भिर जायो मानसिफोरा मोजां नांदो दिनैबो फैनानै अम्बुबासि मेलायाव बेयाव दै होगासिनो बे साइडथिं माजा होगासिनो 10 थाखा दामनि फ्रियावनो लोंसै लोङै थांसै पुरा माबाना होलाय पाइपखौ पुलिसनि गारि प्राइभेट गारिफोर एलाउ गैया गोजौआव सानब्रैनि थाखाय बेनिफ्राय बरिया मोनसे भिउ नुहुरदो खोनसेनि र' नोंथांमोननो नाय बै नुहुरनायानो नीलाचल फ्लाइअभार बै नुहुरनाया आइसा ट्रेन खारगासिनो मेन र'डआ बै गाहायाव
Abi. আলু মানে আহি খাব পাৰিবা হা Nyaw khao, nyaw khao. Maza lengai-lengai gaखोगासिनो हाजोआव लामाया एसे गरम जाहांबाय आथिङा खामदो एसे दखान पार्मानेन्ट दखान बिसोरो हटेल सटेल गासैबो दंजोबखायो सार फायदा बोसोर फैगोन ना फैया जों बोसोरैबो फैबाय थाखागोन एकदम सिउर देग्लाय जों बोसोरथाम जाबाय हाजार लाख मानसिलै नाय बिदि जासिगासिनो खिन्थु फैसा लायो बिसोरखौ लाना लाब गैया खथा बिदि एकदम तुफान पुलिस दंलै आसामनि गासैबो पुलिसखौ लाबोजोबखादों नामालै बेयाव सिकिउरिटिनि थाखाय नाय बेफोर दखानानो जाहैबाय फुजानि सामान मोनो सब गासैबोनो पुरा फुजानि सामान नायनो हागोन बेथिंबो एम्बुलेन्स फैदो कारेन्टनि गारि एपिडिसिएलनि एम्बुलेन्ससो सानदोंमोन आङो बेहा मानसि 2 मिनिटसो उनावनो जों मेन टेम्पलखौ मोनथारसिगोन नाय सिरि बानायना होदो बिराद गोजौ बेहा भिरसन बेहा भिरलै लामाया फिसा ना मेन टेम्पल खाथियाव मोनथारसिगोन जों नुहुरबायनो नोंथांमोना देखायनांसिगोन मोनथारसिगोन बै नै नुहुरबायनो जोङो भाई साब नाय बै नुहुरनायानो बिराद मोजां साजायदोंलै गेटखौ छोटा चप्पल पहनकर मंदिर में प्रवेश मत कीजिएगा छोटा चप्पल बाहर रख जाइएगा खालामनाय लोगो लोगो जोङो मा कामाख्या टेम्पलखौ नुनो मोनबाय आरोना जोङो कामाख्या टेम्पलाव सफैबाय फाइनेलि नाय बे साइडथिं साब एमान मानसिनि होंगो दोंगो फै माला होन गसंना थानो जायगा गैया एकदम थांबाय थानो होदो गसंना थानो जायगा गैया मानसि जोङो राउन्ड लागायगासिनो मा कामाख्या टेम्पलाव ओमफ्राय जोङो सिरियाव जिरायगोन र' दा मानसि बा सिरियाव पुरा भिर सिरियाव जनो नामा दसे जागायनो गैया सन बाहाय जोङो टेम्पलखौ गिदिंनि दा 3टा बाजारनिफ्राय मथा मथि 3टा बाजारनिफ्राय बन्द जागोन गेटआ
बरिया साजायदोलै टेम्पलखौ साब मेन टेम्पलथिं थांनि जोङो बरियानो फट'शट लानि बेनो जाबाय मेन टेम्पला नैबे साइडथिं बाहेराव थांनाय लामाया जों बे साइडनिफ्राय फैदो जोङो मा कामाख्या टेम्पलनि अपोजिट साइडआवनो जिरायना दङ नैबेनो जाहैबाय मा कामाख्या टेम्पल ओमफ्राय जोङो सिरियाव जिरायना दङ दसे सम जिरायनो ओमफ्राय एक्सप्लर खालामनो दसे रेस्ट लादो र' जिरायदो हाजो गाखोनानै एसे मेंदो ना हजार साधु सन्यासि नुनो मोनदों बेक साइडथिं दङ मोनसे फिसारि बेयाव दुगैगासिनो मानसिफोरा बै नुहुरनायानो फिसारि नैबे साइडनिफ्राय बिराद मोजां नुदोंलै टेम्पलखौ GoPro नाय ओइ सिङाव लाइन मानसिनि खुलुमनो थाखाय भाई साब जोङो दा कामाख्या टेम्पलनि बेक साइडआवनो दङ सेल्फि पइन्ट बायदियानो बिथिं बिराद मोजांसिन फट' फैयो माने बे उनथिं फख्रिनि अपोजिट साइडआवनो नाय मानसिफोरा आलारि बाथि सावगासिनो बोर बिगासिनो नाय अ नै ब्रेसलेट लानो नागिरदों बेखौ लानो itu gimana? 20 toka lano lana maka kerjakan kesep pola tuh lagi boleh 20 taka pensiau kerja keselanan kemen नैबे दखानावनो जोङो आखायाव गाननाय ब्रेसलेट लादोंमोन माने खुन्दुंनि ब्रेसलेट मा कामाख्या टेम्पलाव नैबे दखानावनो लादोंमोन जोङो गाहायावसो एबार सिरिया गाहायाव ओंखारलांबाय था जोंनिया जोङो मेन मन्दिरनिफ्राय ओंखारबाय ओंखारनानै जोङो लामाथिं दा थाबायलांनांसिगोन गाहायाव ओंखारनांसिगोन मेन कामाख्या टेम्पलनिफ्राय जोङो फैबाय ओमफ्राय नाय मोनसे मन्दिर मोनबावदो बेयावथि बेकग्राउन्डआव मोनसे मन्दिर मोनबावदो जोङो स' जोङो मेन र'डआव ओंखारलांसै बारा सम थाबाय थाला गाहायाव ओंखारगासिनो टेम्पलनिफ्राय जोङो लामाथिं मेन लामाथिं फैगासिनो दा मथा मथि 2 घन्टासो नांबावगोन ओंखारनायावबो 2 घन्टासो लादो फैनायाव बेनिफ्राय बिदि दखान नुनो मोनगोन नोंथांमोना लामाया बिथिं नङा सिंथिंसो बिथिं मा मोनगोन नैबे मार्केटसो नैबे लामा नङा हा नैबे नङा लामा जों बेलेग रास्तासिंसो फैफ्लांबाय चार्जबो गैला केमेराया मथा मथि आरो 10 मिनिटसोल' रेकर्ड खालामजागोन पुजारिफोरनो साधु बाबाफोरनो ओरैबायदि दामि दामि मबाइल दं ना मा बुंनो आरो हाजार साधु सन्यासि नुनो मोनदों जोङो दिनै जोङो दा थाबनो गाहायाव ओंखारनानै ओंखाम जानि परथा जानि माबा मोनसे जानि ओमफ्राय ट्रेनजों थांगोन होनना सानदों र' जोङो पल्टन बाजारनिफ्राय ट्रेनजों थांगोन जोङो फैदोंमोन बासजों लामाखौ नागिरना मोनाखै र' गाहायाव थांनाय
दा थांनायाव एसे आराम फैनायाव बिराद खस्थ' एकदम हाजो ना 3.2 किल'मिटार थांनायाव मोजां जागोन मोनबाय र' लामाखौ नाय बे साइडथिं लामाया नागिरना मोनाखैमोन जोङो 20% देखायगासिनो केमेराखौ चार्जआ लामाया नैबे साइडथिं दां लामाया ना जेथिं मेथिं लामालै हमनानो मोना नैबेनो दां जेथिं मेथिं लामा हमनानो मोना आथिं नैबेथिं बेनि आदा नीलाचल हाजोनि लामा मेडिकेल फेसिलिटिस बेनिफ्राय एम्बुलेन्सफोरनि सुबिदा खालामना होनाय जादों नाय टेम्पाया फाइ साब बेया गोलाव बरिया नाय মাজে খাতে একচুৱেলি কিহৰ লগত গৈছে মম গ'লে ফাঁচিকে লাগিছে আচ্ছা মম চিষ্টেমটো বঢ়িয়া লাগছে ঠিকে আছে 20 টাকা गिसि फानगासिनो 20 टाकायाव जोंनिया जुथानि कुपन ना 4000 टाकानि जुथा बिथांना बेनिखायनो दोनदो आरोना सालु जोङो जुथाखौ एकदम मेन र'डआव दोनना फैदो कुपन होनानै 30 टाका लादो सानैजों जरानैजों फैसा बिथांना बिराद दामि जुथा ना बेनिखायनो दोननो गोनां जाबाय आरोना नाय बेनो जाहैबाय मेन गेट थांफिननायनि सम जाबाय जों दा पल्टन बाजार रेल स्टेशनाव थांगोन गुवाहाटी स्टेशनाव ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै बाय